दुखुनांथाव थासारि। मेगनानो देहानि देरसिन अंग। मेगन गैयाब्ला गासै देहायानो खोमसि। जाय मेगनजों जों गावनि आंगोफोरखौ नुनानै गोजोनो, जाय मेगनजों जों गावनि इयुनखौ दायो, नाथाय बे मेगना गैयाब्ला गासै संसारानो दरसि दरलाब। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नन्दिफुर गामिनि प्रबेन्सर बसुमतारीनि 12 बोसोर बैसोनि आंगो फिसाज्ला प्रताप बसुमतारी उन्दै गथ'आ आगदानि मेगना गनानै जोबनो गैयै दुखुजों सैनांदों। नाथाय फाहामथाय होनो थाखाय दुखुथिया नखरा राहा गोथे जानानै रायजो राजाफोरनिसिम अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायहरदों। दुखुथिया नखरा दा जोङो हा बिगानै फाननानै जों गुवाहाटि जेएमसि हस्पिटालाव लांदोंमोन। बेवहायबो जों फाहामनो हायाखिसै आंनि फिसाखौ प्रताप बसुमतारीखौ। दा जों न'आव लाबोफिननानै ओरैनो दोनफैफिननांबाय। दा जोंखौ रायजो राजाफ्रा अननानै जों बेखौ खावलायनाय जादों आरो अनोबा एसे थाखा फैसा माबानानै एसे नायनो निदानाव सुफुंनो थाखाय जोङो ओंखायनो मिडियाफोरखौ लिंहरनाय जादोंमोन। दा जोङो हा बिगानै फानबाबो जोङो डाक्टारनाव लांनानैबो फाहामबोनो हायाखिसै। जोङो डाक्टारफ्राबो नायाखिसै जोंखौ। लांदोंमोन लांनायालाय। दा जोङो हा फाहामनो हायैनि न'आव लाबोफिननानै दोनफैफिननांबाय जोङो। दा जोङो जेबो राहायानो गैला फाहामनायनि थाखाय। मा खालायनानै जों बे उन्दैखौ फाहामनानै दोनबावनो हाला। जोङो जेबो उफाय गैला जोंहा फाहामनो। मेगनानो गनायनिफ्राय गसिनबाय आरो सायाव फैथायबाय गनानै। दा जोंहा जेबो उफाय गैला। दा लांनोनो राहायानो गैला जोंहा बे मेगनखौ फाहामनायनि थाखाय। दा जों ओंखायनो खावलायदों बे फिसाखौ फाहामनायनि थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायनाय जादों जोङो। अनसुंथाइ खालामनायनि थाखाय एसे एनै जा एसे हरो जोंनो खावलायनाय जादों आरो जोङो फिसाखौ फाहामनायनि थाखाय। बेनि मेगना ओरैनो गोजा जाग्रोदोंमोन। गोजा जानानै उनाव 10-15 दिनसो थानानै बेनि मेगना बे मेगननि सारिउदिगि बे गोजा मोदोमा गबोबाय आरो। दा बेनिफ्राय बे डाक्टारनाव देखायहैनानै डाक्टारा बे जिएमसिआव जोंखौ थिनहरनायानोसै। दा बे देर मासनि बारबायसो। दिनैसिमबो बे जेबो सिकित्सा लानाय जायाखिसै। दा अनसुंथाइ मोनोब्ला जों बेखौ डाक्टार मोजाङाव बेखौ फाहामनो थाखाय बे रायजो राजाफोरनाव जों अनसुंथाइ लुबैनाय जादों आरो।